बिमाया रां दाहार लानानै गेलेनो हगार हरदोंमोन फिसाज्लाया मोनबोनो हादों सनानि मेडेल। चिरांनि फानबारि मानास्रि बालाबारि गामिनि सासे लाइमोना मोननो हादों सनानि मेडेल। भुटाननि फुनसिलिंआव खुंजानाय भारत भुटान कुंफु असु चेम्पियनशिप 2024 आव बाहागो लानानै सनानि मेडेल मोननो हादों बिरजन बसुमतारी मुंनि लाइमोना। मुलुगनां थाखोनि बे बादायलायनायाव बिरजन बसुमतारीया गोबां दुखु खस्थनि गेजेरजों बाहागो लानो हादोंमोन। गेलेनायाव गोसो गुदुं लाइमोना खमैबो फ्राय 25 किल'मिटार जानथायसिम साइकेलजों थांनानै सोलोंथाइ लाखायोमोन। रांखान्थि आंखालनि थाखायनो माखासे गेलेनायफोराव बाहागो लानायनिफ्राय जानगाराव थाबोनांदों होननाबो फोरमायदों बिरजन बसुमतारीया। मुलुगनां थाखोआव गिबि खेब बाहागो लानायावनो सनानि मेडेल मोननो हानाया बर' हारिनि गोग्गाथाव। दा गेलेनानै देरहाबोनायखौ खूब मोजां मोनदों। आं सिगांनिफ्रायनो स्ट्रागल खालामगासिनोमोन गेलेनायनि बागै। ओमफ्राय दा बिदिनो दाख्लै 2024 नि 20 जुनाव इन्ड' भुटान कुम्फुसु इन्टारनेसनेलाव आं बाहागो लाहैनानै देरहासार जाबोनो हादों आरो गल्ड मेडेल मोनबोनो हानानै आं जोबोद गोजोननाय मोनदों। आं बिदिनो सिगांनिफ्रायनो बिदिनो स्ट्रागल खालामबाय थादों, प्रेक्टिस खालामबाय थादों। ओमफ्राय दा बिदिनो नेसनेलखौबो आङो मिर्जा कामरुपाव आं गेलेहैदोंमोन। ओमफ्राय बेयावबो सेलेक्ट जाबोदों आं। बिदिनो थार्ड मोनबोदों आं बेयाव, फार्स्ट मोननो हायाखै। ओमफ्राय थेवबाबो सेलेक्ट खालामनानै आंखौ माबायाव इन्टारनेसनेलाव गेलेनो लांदों आरो ना। आंखौ सारा खबर हरदों, बाक्सानि दिराज सारा। ओमफ्राय दा आं बिदिनो फैसानि प्रब्लेममोन आं गोबांनो। ओमफ्राय लेंहरदोंबाबो आं थांनो हागोन ना हाया खुनु आसा गैयामोन। ओमफ्राय दा आइया आंनो माखासे दाहार लानानै हरदों। ओमफ्राय माखासेखौ दादि गणेशआ आंनो EM सारनाव 4000 फैसा बिना हरनाय जादों आरो। ओमफ्राय बिदिनो रेजिस्ट्रेसन खालामखादों आं सिगाङावनो आइ दाहार हरनायजों। ओमफ्राय बिदिनो बुथुम बुथुम लांनाय जाबाय थांनायाव। जोंनियाव दा जों आसामनिफ्राय सानैल' जादों जोंनि थांनाया। ओमफ्राय बिदिनो अल इण्डिया जों 50नि बारदों स्टुडेन्टफ्रा पार्टिसिपेट खालामहैनाया। जुनियराव आं आसामनियाव आंल'मोन। ओमफ्राय बेलेग बेलेगनिफ्राय गोबां दंमोन। ओमफ्राय दा बुंजोबनो हानाय नंला। गेलेनाया आंनो दा गोबां रांनि मदद नांगौ। ओमफ्राय गेलेनोथ' आं जोबोद गोसो। ओमफ्राय आं प्रेक्टिकेलि देरहागोनखौबो आसा खालामो अबेबा अबेबा खेलायाव। ओमफ्राय दा प्रेक्टिसाबो आंना गोबां खममोन, थेवबाबो आं देरहाबोदों। बहा सोलोंथाइ लादों? आङो दा बेखौ बरलावगावआव सोलोंहैयोमोन, बिनिफ्रायनो साइकेलजों थाङो। 4 इयार्स जाबाय आं खाथिनाया साइकेलजोंनो थांलाय फैलाय। बिदिनो बेलासियाव 12थायाव ओंखारलाङो आङो। बेनिफ्राय 12ता 1तायाव बिदि ओंखारलाङो। ओमफ्राय बेनिफ्राय बरलावगावनि जानथाया? बरलावगावनि जानथाया 28नि गोजौआव थानो हागौ। थांलाय फैलाय गोबां 28आ डाबल जायोबाथ'